हाय लोगोफोर आं दिनै नारें खादों आरोना फुजा जानो दुर्गा फुजानि मेथाइ जानो थाखाय थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। बेखिनिखौ खाबाय आरोना बेखिनिखौ खाखांबाय गोमोन गोथां गासैबो जमा खादों आरोना। नै नारें खाग्रायानो गनानै बायस'ना होबाय आंहा। नैखिनि हाग्राखौबो दानस्रांजोबदोंमोन आरोना आं दिनै नारें खानो खस्थ' जानायखाय दानस्रांग्रोना लादों। नारेंखौ खानोसै दा। नारें खानायनि गिदिर गिदिर जाना दंथारो आरोना। आखायाव सु हाबजाबाबो खारग'ला आरोना। गिदिर गिदिरखौसो नायनानै खादों आङो फिसाखौ खायाखै आरोना। फारसेथिं मबाइल हमदों फारसेथिं खादों दिगदार जायो आरोना। नारेंआ मोनगुलांजोब्बाय आरोना। मोनजोब्बाय नारें फिथाइफ्रा बैनि सिङाव मोनगुलांजोब्बाय। खाथाराखैमोन आरोना बिराद गोबाव जाबाय। बैनो गिदिर गिदिर दङ हायाव गोलैनानैबो दङ गोमोनफ्रा। नैबे खाखांनायखौ खननोसै आरो आं खननानै मोनाखैदों नारें खाग्रा गनानै बायस'ना होनानै दिगदार जाबाय आरो। दाम बेसेबां मोनो गोबावसो मोनजाथारो आरोना फाननाया। नारें हुगारबाय थालायदों आङो। नारेंखौ हुगारखानांगोन आरोना। हुगारनानैसो साफा खालामबासो थाब नाङो नालाय नारें हुगारलायबाय। हुगार दोननांगौ आरो साफा खालामना लानांगौ। हुगारबाय थानोसै आङो। नारेंखौ हुगारखांबाय आरोना। बिथिंजाय आंना हौवाया सानबाय थादों। 2 फन जाबाय। गोथां गोथाङा 2 फन जाबाय आरोना। बिथिंजाय गोमोन बेनो गोथां गोथाङा 2 फन जाबाय आरो। गिदिर गिदिरा दा गिदिर गिदिरखौल' बासिनानै सोदों आरोना। नै गिदिर गिदिरखौल' बासिनानै सोदों 2 फन जाबाय आरो। जाबाय खै फन? हा आधा फन जाबाय। आरो नैबेखौ गोमोन गोथां मोनथांग्रा आरोना। बेखौ बेलेग मोनायाव सोनोसै बे आरोना। खै फन जाखो बियो? हा 1 फन जाबाय। लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आं बेखिनियावनो दोनसै। फुजानि मेथाइ जानो फैसा मोनसिगोन आरोना नारें फाननानै जोंहा। बाय।